जों दिनै जोंनि फरायसालियावबो वर्ल्ड एनभायरनमेन्ट डेजों लोगो लाफानानै जोङो बिफां लाइफांखौ गायनाय जादों आरो बिनि गुबै थांखियानो जाहैबाय जों बुहुमखौ मोनसे समायना आरो बारमण्डलखौ मोजाङै लाखिनायनि मोनसे थांखि दं खारन बेखौ सारा बुहुमावनो दिनै फालिदों आरो बे बोसोरनि मोनसे थीम लादों अनलि वान आर्थ अर्थात जोंनि बुहुमाबो मोनसे प्लेनेट बे प्लेनेटआव जों बिफां लाइफां गैयाब्ला बे प्लेनेटआ बे ग्रहआ मोनसे समाव हयथ' बालाबारि जानो हागौ बालाबारि जानाय लोगो लोगो मा जागोन गासै जिब जुनार मानसि दुमसिया थांनानै थानो हानाय नङा गासिबो थैजोबगोन बे बुहुमाबो जिहेतु मोनसे ग्रह आरो बे ग्रहआवनो बे बुहुम होननाय मोनसे ग्रहआवनो जों सारा बुहुमनि जिब जुनार मानसि दुमसि थांनानै दङ दिनै बिफां दानफायनायनि जाउनाव दिनै जायगा जायगा बालाबारि जानो हमदों बारहावाया थिग गैयै जालांदों दा बे बारहावाखौ बारमण्डलखौ मोजाङै लाखिनो थाखाय बुहुमखौ समायना खालामनो थाखाय बेयाव जोंनि थासारिखौ सोरगिदिं आबहावाखौ समायना रमायना मोजां खालामनो थाखाय बे थांखियै बुहुमाव जेरै गासै जायगायाव बिफां लाइफां गायदों जोंबो जोंनि ओनसोलाव सोमखोर समायना रमायना खालामनो थाखाय जोंनि सनापुर बर' हाइ स्कुलावबो जों दिनै बिफां गायनाय बे हाबाफारिखौ जों मावफुंनाय जादों आरो बेनि गुबै थांखियानो जाबाय जे जों जोंनि ओनसोलखौ समायना रमायना खालामनायजों लोगोसे बुहुमनि बारमण्डलखौ जों मोजां खालामनाय मोजां आबहावा सोरजिनाय मानोना मिथिनो मोनगोन नोंथांमोनहा जे दिनै बिफां लाइफां दानफायनायनि जाउनाव हयथ' बुहुमा मोनसे समाव बालाबारि जाहैनो हागौ गरमा बारा जाहैनो हागौ आरो बालाबारि जानाय लोगो लोगो बे बुहुमाव जिब जुनार मानसि दुमसि थांनानै थानाया गोब्राब जागोन बेखायनो इयुन जोलैफोरखौ फिउचार जेनेरेसनफोरखौ जों मोजाङै लाखिलांनोब्ला जों साफ्रोमबो बिफां गायनांगोन आरो बिफां फांसे गायोब्ला बे 10 जन फिसानि समान होनना बुंनाय जादों आसाम बिनि गेजेरजों जोङो फरायसा फरायसुलिफोरनो जोङो मोनसे मेसेजखौ होनो नागिरदों जाहाथे गासिबो सांग्रां जायो आरो लोगोसेनो जोंहा बिफां गायनानै जोङो जोंनि बुहुमखौ जोङो गोथां बुहुम खालामनो हानायजों लोगोसेनो जोङो जोंनि गोग्गो देहानि जों आबहावाखौ जों मोननो हागोन नङाब्ला जों मोनसे समाव हयथ' बुहुमाव जुदि बिफां लाइफांफ्रा जोबलाङोब्ला हयथ' जोङो जोंनि देहाखौ हाइजेनिक जों खालामनो हानाय नङा